खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। गथ'फोरा जेब्ला थाखो खथायाव फरायगासिनो दंमोन बे समावनो सरकारि फरायसालिनि उखुमा हरखाबै बायग्रबदों, जायनि जाहोनाव 4 गथ'साफोरनि जिउ खहा जानायनि रादाब मोननाय जादों। सुलुंनि बायदिब्ला राजस्थाननि जालावाड़आव फरायसालिनि गथ'फोरा मोनसे गिदिर जाब्रबथायजों मोगा-मोगि जानांदों। राजस्थाननि जालावाड़ ओनसोलाव गंसे फरायसालिनि उखुमा हरखाबै बायग्रबदोंमोन, जायनि जाहोनाव 4 फरायसाफोरनि जिउ गोमायो आरो गोबां गथ'फोरा बायखोन्दा थुख्रायाव थाबथाना थानायनि सन्देह खालामनाय जादों। बे जाब्रबथायनि उनाव 27 गथ'साफोरखौ जोखोम जानायनि रादाब मोननाय जादों। मख'नो गोनांदि जालावाड़ जिल्लानि मन'हर पुलिस थाना ओनसोलाव पिपलडीनि सरकारि गोजौ गुदि फरायसालिनि उखुमा हरखाबै बायग्रबो, जायनि जाहोनाव थाखो खथायाव थानाय फरायसाफोरा उखुम बायग्रबनायजों होसिनजायो। रिपर्टफोरनि बायदिब्ला 60 गथ'साफोरा थाखो खथानि सिङाव दंमोन, जेराव 25 गथ'फोरखौ स्कुल उखुम बायग्रबनायजों होसिनजानानै दं होननानै सन्देह खालामनाय जादों। फरायसालिनि उखुम गोग्लैनायनि जाब्रबथाय जानायनि उनाव जायगानि सुबुंफोरा हेफाजाबनि थाखाय खारलाङो। सुबुंफोरा बायखोन्दा थुख्रायाव थाबथानानै थानाय गथ'फोरखौ रैखा खालामनो नाजादोंमोन। एजेन्सिनि बायदिब्ला जालावाड़नि पुलिस सामलायगिरि अमित कुमारआ फोरमायदों दि बे जाब्रबथायाव 4 गथ'साफोरनि जिउ खहा जादों आरो 27 गथ'साफोरा जोखोम जादों।